नायगिरिफोर आंनि गोदान मोनसे जानायनि भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बराय हरलायबाय आरो ना सनाफोर जानोसैलाय नै अमा रानिया अमा एवनाय लानानै फैलायबाय आरो फ्राम फ्रामनो नै हाफांफां नालाय फिसा फिसौ जिनिसखौ फसाया आरो ना एकदम गिदिर गिदिर जिनिसआवसो लाखायो आरो ना नै लाफा गोबाब खारै होनानै संनाय ओमफ्राय टमेट' स्लाद बानायनोसै आरो ना सामब्राम बिलाइ सामब्राम बानलु सामब्राम गुफुर होनानै लाखाबाय ओमफ्राय न'नि आं गायनाय लेटुस बिलाइ गोथाव जानोसैलाय सनाफोर टाइमाबो 3टायानो जाबाय बेलासिनि दासो जोंहा ओंखाम ओंख्रि आरो ना खुनु टाइम टेबोल गैला जोंहा जानाय लोंनायनि बोराय थांबासो टाइम टेबोल जाफिनसिगोन आरो ना ओमफ्राय जानोसै नै दासो गोथाव जानोसैलाय बाथोनखौ सिफ्लेग्रोनानै लानि र' जानोसै सनाफोर होनबालाय फार्स्टआवनो आंथ' बिदि स्लाद आरिजोंसो जानाय नियमखा गोलैबायहाय नै बेजोंनो टमेट' बाथोनजोंनो जागोनसै आंहा बिदिजोंसो गोथावसिन मोनगोरखायो आरो ना बेदर मेजेम जुनानै जानोसै आरो ना लेटुस बिलाइयाव बरिया मोदोम फिसा गोनां नालाय सनाफोर दुमासे जानो हायो आरो ना गिनो नाङा दे मा रायखसि बायदि जायो होननानै सनाफोर गोरलै दं नालाय गाइखेर जाग्रा ओंखायनो ओंखामखौनो बिराद माने आलदा जिनिस जाबाबो ओंखाम जाफादेरनो लुबैथारो आरो ना ओंखाम जाबासो सान्थि मोनो नङाबा उदैखौनो बुङा मोनलायलायो ओंखाम जाबना सोनानै हरबासो उदैया बुङो आरो ना हाजारखि आलदा जिनिसा उदैया बुंनो रोङा ओंखामनि आलदा जायगा थाथारगोन आरो ना
बारा रायलायबाय थाला दे सनाफोर सिरि सिरि जानानै लागोनसै आङो ओंखाम गैथारबाय आरोना बिदि स्लादारि मोनलायलायबा ओंख्रिखौनो जानो बालायलायो आं बावलायलायो आरोना ओंख्रिखौनो जानो बिखा लाफाखौ लानानै जायाबा लाजिगोन ना बेसेबां ओंखायनो एसे जानोसै आरो सनाफोर अरलायलायनांनाय नङा नै स्लुब स्लुबनो खारैजों संदों नालाय नाथुर जुनाय होदेरदोंबा बिराद गोथाव जागौमोन गैया नालाय होदेरासै ओरैनो संबाय जानोसै नङाबा लाजिगोन ना लाबायल' आंखौ जायासै होननानै ओंखायनो जानोसै आङो सनाफोर लाफाजों अराबाबो जायोना अराबाबो जायो आरोना स्लुब स्लुब हाबलांखायो गुंग्राय सेलेखा ओंखारलायबाय आरोना सनाफोर ओरैबायदि रोन्दो रोन्दो गोदोनासो जाखाबाय आरोना उखै हाबनानै जानायनि खोथा दा सनाफोर आंनि जानायनि भिडिअखौ जायफ्रा गोदलायलायबाय नायनो मोजां मोनो आरोना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदो मोजां मोनबा कमेन्ट मोजां हरदो आरो जायफ्रा नायनो मोजां मोना नायाबाबो अरजाया आरोना गाज्रि कमेन्ट हरनोल' नायफ्लानो नाङा जायफ्रा नायनो मोजां मोनो नाय आरोना सनाफोर थ' दिनै भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन गोजोन्थों